हिनजावा माइनाव नार्जारिया डिसेम्बर 5 थारिखनिफ्राय गोमानानै दङ। डिसेम्बरनि 5 थारिखनिफ्राय दिनैसिम गोमानानै दङ। दिनैसिम गोमानानै दं, दिनैसिम खबरबो गैया। मा डिस्ट्रिक्ट नोंसोरनिया? जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट। गामिया? बिसमुरि खासिबारि। बिसमुरि खासिबारि गामिनि? ओमफ्राय जुलि जानाया बेसे गोबाव जाखोमोन? जों जुलि जानाया 7 बोसोर जाबायमोन। गथ' गथाय दंना गैया? गैया, गथ' गथाय गैया। ओमफ्राय आं न'खौ नागारनानै बिहावनि न'आव थाफैदोंमोन आङो। माने नोङो बिहावनि न'आव दङमोन आरो ना? औ, आं आंनि बिहावनि न'आव थाफैदोंमोन। ओरै कुसुगाव थाइजौगुरि गामि होननायाव। कुसुगाव थाइजौगुरियाव नों गोरजा थाहैदोंमोन आरो ना? औ, आं बाहाय थाफैदोंमोन। ओमफ्राय हिनजाव बेहायनो दंमोन, नोंजों दंमोन? हिनजावा बे न'आवनो थाबाय थायोमोन। आंबो जम्मु काश्मीराव खामानि मावनोसो थांदोंमोन। 7 मास जाहैबायमोन आङो। ओमफ्राय आं दा न'आव दंफैयो। नों फैनायावनो गोमादोंना नों फैयैनि सिगां गोमादों? आं फैयैनि सिगां गोमादों। बियो आंनाव मोनसे मेसेज खालामलांदों। बे समबार बारायमोन 5 थारिखआ। मोनाब्लि बिदिनो 6थासो जासैमोन। बेहाय आं गुवाहाटियाव खामानि मावनो ओंखारबाय लोगोफोरजों, बिदि होननानै मेसेज हरदों बियो आंनाव। ओमफ्राय नों फन हराखैमोन? ओमफ्राय आं फरायखांनानै हरबाय थाबाय सुइस अफ जाबाय फना। नांलाय खमलाय जादोंमोन नामा? खौरां मोननायखाय बुधबाराव गारि गाखोबाय आङो। जम्मु काश्मीरनिफ्राय? औ, जम्मु काश्मीरनिफ्राय बुधबाराव गारि गाखोनानै नैबे आसामाव क'क्राझाराव शुक्रबाराव सफैबाय आं। जानाया बिदिनो आं एसे रायहरदोंमोन बेखौ रं नाम्बार रायज्लायनायनि। होमबा बे नों सानसेयाव थांनाय बायदिबा बे रं नाम्बारजों खारदों ना बबेबा गोमादों? बेखौनोथ' आं दा फन सुइस अफ लानायखायनो, बियो माइनावआ फन सुइस अफ लानायखायनो खबर गैया। नङा, नों जेनेबा मा सानदों, जेनेबा आंनि हिनजावा सोरजोंबा खारदों ना गोमादों, मा सानदों नोङो? गोमानानै दंबायदि मोनबाय आं। बे मेसेज हरबायना आं गुवाहाटियाव खामानि मावनो थांसै होननानै। आंखौ रावबो हौवाजों थांदों, खारफालांदों दासान बिदि होनहरदोंमोन मेसेजाव। ओमफ्राय मानोथो फनखौ हमाखै बियो? आंनि फनखौ हमाखै ओहो। ओमफ्राय बिमा बिफाया जेबो मिथिया नोंसा बिखुनजोमोना? आंना बिखुनजोआ सिगां जों हाबा जायैयावनो गोमालांखाबाय। ओमफ्राय बिहावालाय? बिहावा बिदिनो, बेबो हरै दिल्लीथिंजाय खामानि मावनो होननानै थांनाया गोमानानै दं बेबो। होमबा आलाय सिलाय गोजा गासिबो? माने होनबा दा नों बिहावनि न'आव नों हारसिंल' दं आरोना दा? औ, आं दा बे न'आवनो हारसिं दङ, बिहाव बिखुनजोनि न'आवनो नेबाय थादां। ओमफ्राय मा होनो बे? बिब'मोन दं न' खाथियाव। ओमफ्राय बिसिनि सिगाङाव आं मुखरमोननि न'आव थांनो होननानै खोन्थालांदोंनो। ओमफ्राय बे नोंनि हिनजावनाथ' माइनाव नार्जारियानोखा? औ, माइनाव नार्जारि आंनि हिनजावना। ओमफ्राय मा 7 बोसोर जुलि जानानै गथ' गैया? 7 बोसोर जायोबा जुलि जानाया, हाबा जानाया? औ, 7 बोसोर जाबायमोन। मानोथो गथ' गथाय लायाखै? ओमफ्राय आं न' गारनानै बिहाव बिखुनजोनाव थाफैनाया 5 बोसोरसो जाबायमोन। ओमफ्राय नों मा लुगैदों? आं लुगैनाया बेनो, बिदिनो हेल्प लुगैदों आङो। बिदिनो सोरबाफोर नुबाय बायोबा हमनानै दोननाय, बा आंनि नाम्बारफ्राव खोन्थाहरनाय, खबर हरनाय। रायजोफोरा नैबे माइनाव नार्जारिखौ नुदोंबाथाय नैबे बिथांनि मबाइलाव फन खालामबानो जाबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय अंकुर नार्जारि आरो बिथांनि बिसिनि मुङानो जाहैबाय माइनाव नार्जारि। माइनाव नार्जारिया थांनाय 5 थारिखआव डिसेम्बरनि बे मेसेज खालामदोंमोन जाहैबाय मोनसे मबाइलखौ, मोनसे मेसेज खालामदों आरो ना मबाइलाव, बे फिसायनियाव। आं गुवाहाटियाव खामानि मावनो थांसै लोगोफोरजों होननानै। नाथाय बे मेसेजखौ खालामखांनानै दासिमबो जेबो खबर गैया, गुमुर गैया। दा बेनिखायनो बिथांनि माइनाव नार्जारिनि नैबे फिसाया एकदमबारे हालाय हाफाय जागासिनो दं, नागिरलाबायगासिनो दङ।
दा बेनिखायनो नोंथाङा नैबे नुबाय थानाय माइनाव नार्जारिखौ नुदोंबाथाय फन खालामबानो जाबाय नैबेहाय आरो बिथांनो फोरमायबानो जाबाय। आरो मा मोनसे फोरमायनो सानबावो नामा? फोरमायनाया बिदिनो माइनाव नार्जारिया आंनि हिनजावा बे निउसखौ नायफ्लांबायदोंबा न'आव थाबैनो फैनाय। नोंनि हिनजावा इउटुब नायजानाय मबाइल लायो नामा? मबाइल गिदिर लायो इउटुब नायजानाय? आंनि हिनजावा मबाइल गिदिर लायोमोन 6,000सोनि 4,000नि। ओमफ्राय दा बे गुवाहाटियाव दंबाय सानदों नामा नोङो मानसिखौ? बेखौ गाव मेसेज हरनाय बायदिबा गुवाहाटियाव थांनाय बायदिबा थांबायबो जानो हागौ। जारिमिना बिदिनो आं बे रं नाम्बार रायज्लायनायनि रायहरदोंमोन आरो बे हौवायासो खोन्थाहरबावदों आंनो बे रं नाम्बार रायज्लायग्रा हौवाया। नोंसोर गामिनिखा नामा? बे अबेनि आंबो मिथिया आरो। ओमफ्राय बिदिनो खोन्थाहरबाय बियो आंनो आं नोंनि हिनजावजों रायज्लायो मायो होननानै। ओमफ्राय आं फोथायाखैमोन। ओमफ्राय गावनो खोन्थाहरबाय ओंखायनो नंदोंबा नोंनि हिनजावनावनो सोंहर होननानै बुंदों। ओमफ्राय आंनि हिनजावनाव सोंहरबाय आङो। आंनि हिनजावबो बुंबाय बिदिनो सम सम रायज्लायो जाबाय। ओमफ्राय रागा जोंनानै आं रायहरनाय जाबाय आरो हिनजावखौ। बेखिनियानोमोन आरोना? औ बेखिनियानो। ओमफ्राय रावबो फन बुबाय थाबाय हमा आरो। ना बेजों थांनो सानदों नामा नोङो? साननायाथ' नैबे फन हमाबा सानजाथावथावबो जालायलांबाय। अब्ला जियानो जादोंला नैबे जों भिडिअखौ हगारनोसै। नैबे माइनाव नार्जारिखौ नुदोंबाथाय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय जेरावखि थाया मानो। सासेयाबोथ' नुखागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायबानो जाबाय। बिथांनि नाम्बारानो जाहैबाय 9797545700। बेखौ आं होखागोन। आं नोंथांमोननो लिरनानै होगोन स्क्रिनाव। बेखौ नोंथांमोना बेयाव फन खालामबानो जाबाय।